गिबियावनो टिपकाइ ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनाय आं जासिग्रोदों जे दिनै नैबे सालझार खांख्राइझार आरो कनझ'र खांख्राइबारि आरो कनझ'रा बे गामि दरथामनि लामा आरो बिथांमोननि जि हान्था मेलानि जि जेंना बिनि बागै नैबे सालझार गामिनिफ्राय थांनाय सप्तासे सिगाङाव आंखौ लोगो हमदोंमोन आरो फोरमायबाय थादोंमोन जे बिथांमोननि गामियाव हाबनाय लामाया जोबोद मोनसे कानेक्सन गैयि बायदि जादों दालांनि दरखार जादों होननानै आरो गामियाव हाबनाय लामाफ्रा कानेक्सना जोबोद माने मोजां नंथारा होननानै दा बेखायनो आं दिनै फैनानै नायफैदों नंमारगौबो जे जा सालझार एलपि स्कुल दङ बे एलपि स्कुलाव दिनै गोजान गोजाननिफ्राय फोरोंगिरिफ्रा फैयो बे गामिसिम हाबफैनो एलपि स्कुलसिम फैनोनो हाया जायो 2 किल'मिटार 2.5 किल'मिटार गोजानाव गारि दोननानै थाबायबोनांगौ जायो दा बेयो जोबोद मोनसे साननो गोनां बाथ्रा जादों दिनैनि थारिखआवबो दा बेखायनो आं नायदों जे टिपकाइ दैयाव मोनसे दालां होयोबा बे गामिसिम बराबर हाबफैनो हागोन आरो जोंहा इन्जिनियार दङ PWDनि लोगोसेयैनो जोंहा नैबे माबानि पर्बतझ'रानि जोंहा ESC बिथांमोनबो दङ दा जों फैनानै नायफैदों आरो बे जेंनाफोरखौ बोरै सुस्रांनो हायो आरो बेसेबां जेंनाया बेसेबां माने बेसे गिदिर बेसेबां जेंना बेफोरखौ एसे नायनानै मोनदांनो हादों जे बे बांद्राय गिदिर खामानि नङा बेखौ जोङो निस्सय नैबे दरथाम गामिनि जि कानेक्सन रड कानेक्सन आरो बियो बे कानेक्सनखौ निस्सय थाबैनो मावफुंनो हागोन आं फोथायदों नैबे जों पर्बतझ'रानि नैबे बासबारि ओनसोलनि जे 3600 हाखौ आदानि कम्पानिया दखल खालामनानै दं सार बेनि सायाव माबाफोर बुंगोन नामा दखल होननाय बाथ्रा नङा बियो एक्सुवेलि दखल सोदोब बाहायनो नाङा बेखौ मानोना बेयाव नोङो सलार पार्क बानायनायनिसो बाथ्रा अलरेडि रेलवे डिपार्टमेन्टआ बेयाव नोङो कच फेक्टरि खालामनायनि थाखाय बिटिआर गोरोबथानि मोनसे दफा बायदि आरो बिनि खाथियावनो सलार पार्क बानायनायनि खोथा मानोना आं दिनै फैनानै मोनथिफैबाय दहाय हरनिफ्राय दासिम नैबे गामि दरथाम बा टिपकाइ ओनसोलाव नोङो इलेक्ट्रिसिटिनि जोबोद मोनसे क्राइसिस जानानै दङ दा बे जेंनाफोरखौ सुफुंनांगौ जायोब्ला निस्सय जोंनो बिनि मोनसे सर्स नांगोन आरो बे सर्सखौ बानायनो थाखायनो दिनैहाय सिन्था खालामनाय जादों आरो निस्सय बेयाव काउन्सिल सरकारनि होगोन होआ दासिमबोथ' थिरां जायाखै नाथाय जोंनो पावार साप्लाइखौ निस्सय नांगोन आरो दिनैनि थारिखआव पावार साप्लाइ नङाबा जोङो लेन्थन सुनानै सोलिनो हानाय बे अबस्था नंलिया दानि जुगा सोलायनाय लोगो लोगोनो गोबां माने बाथ्राफोर फैयो बेयाव बेखायनो बे पावार साप्लाइखौ जों बोरै मोननो हायो बिनि सर्सखौ जों बोरै मोननो हायो बेनिखायनो सलार पार्क बानायनायनि मोनसे बाथ्रा सिखारदों दा बेखौ निस्सय काउन्सिल सरकारा माइनरलि नोजोर होदों बेखौ होनाया मोजां जागोन जाया बेखायनो नैबे दखल बुस्थुखौ बाहायथ'यैया मोजां बे दखलनि खोथा नङा बे जों होआबालाय सोर दखल खालामनो हानो आरो जोंनो नांगौ जादोंब्ला सोरनोबा बानायनोबो निस्सय होनांगोन दा बेखिनिनि बाथ्रा क'क्राझारनि CITआव मुं थिसन्नो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ टेक्न'लजि क'क्राझारआ 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मुं थिसन्नायनि एन्ट्रेन्स एग्जाम खुंनो थांगासिनो दङ डिप्ल'मा BTech MTech बेचेलर एन्ड मास्टार अफ डिजाइन आरो PhDनि थाखाय एन्ट्रेन्स एग्जाम खुंनाय जागोन डिप्ल'मा प्रग्रामाव दङ CE CSE ECE FPT CAI आरो AMT BTech प्रग्रामाव दङ CE CSE ECE FET आरो IE MTech प्रग्रामाव दङ WRH CSE FET आरो GET बेचेलर अफ डिजाइन आरो मास्टार अफ डिजाइनआव दङ MCD आरो PhDनि थाखाय CE CSE ECE FET IE ME फिजिक्स मैथमेटिक्स केमिस्ट्रि आरो HSS बे समाव अनलाइन आर'जलाइ लानाया सोलिगासिनो दङ आरो बियो फैगौ 31 मेसिम थागोन
डिप्ल'मा, बिटेक आरो एमटेकनि एन्ट्रेन्स एग्जामखौ फैगौ 8 जुनाव खुंनाय जागोन आरो पिएइचडिनि एन्ट्रेन्स एग्जामखौ 15 जुनाव खुंनाय जागोन। आबुङै मिथिनो थाखाय एडमिशन सेल CIT क'क्राझारनि मबाइल नम्बर 9365031406 आव सुलाद लानो हागोन एबा query2025@cit.ac.in आव इमेल खालामहरनो हागोन। बेनि अनगायै cit.ac.in एबा admission.cit.ac.in बे मोननै वेबसाइटआव हाबनानै नायनो हागोन।